खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं लिसा नार्जारी। नब'दि हिरानि हायना हाथाइसालियाव सोलिनाय 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय हाबाफारिया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। थांनाय 13 फेब्रुआरिनिफ्राय जागायनानै मैया 19 फेब्रुआरिसिम 7 साननि हाबाफारिजों खुंफुंजादों नब'दि हिरा हायना हाथाइसालियाव 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फालिथाय फोरबोखौ। नब'दि हिरानि हायना हाथाइसालियाव सोलिनाय 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव बर'नि गोबां दैदेनगिरि मेलेमजिबि सुबुंफोरजों लोगोसे गोबां रायजो राजा सुबुंफोरा बानाजों समायसारदोंमोन। मोनफ्रोमबो हरनि समाव हारिमु मोनाबिलि लानाय जादोंमोन। बेबायदिनो मैयानि जोबथा साननि हारिमु मोनाबिलियाव बेखेवगिरि महरै मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ बाहागो लानानै बेखेवनानै होयो। लोगो लोगोनो हारिमु मोनाबिलियाव बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि प्रबिन ब्रह्म, खोमदोन बसुमतारी बिथांमोननि मेथाइ रोजाबनाय आरो जाखांफुनाय एक्ट्रेस दैमु बर' हान्जानि बायदेमग्लाय सिदेमग्लाय मोसानायजों सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि जोबथा हरनि हारिमु मोनाबिलि जौसांखौ समायसार होयो। गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम बे मोनाबिलि बुब्लियाव साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। जोंथ' दिनैयो जि नब'दि हिरा श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिथाय जि सनाथि मायथाइ नैबे फालिथायखौ खुंनो मोननानै जोङो जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला जोङो जथेस्थ' दिनैयो जोंनि नब'दि हिरा गंफ्रोमबो गामि सुपानिफ्राय जथेस्थ' थाखा फैसानिफ्राय खामानि मावनाय दांनायनिफ्राय जोङो जथेस्थ' मदद मोन्दों। आरो दिनै जि फालिथाय जों फोरबो खुंबाय दं नैबे जोबथा हाबाफारि थांनाय 13 तारिखनिफ्राय जि 19 तारिखसिम जि जोङो सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ खुंबाय दङ। बे बेलायाव जोङो बुंनो नांगोन जोंखौ ओनसोलनि गोबां रायजोफ्रानो जथेस्थ' मदद खालामदों आरो नुजाथिफैनानै जोंनि जि हाबाफारि बेखौ जाफुंसार होनायाव बिथांमोना जथेस्थ' मदद खालामदों। बिनि थाखाय आङो ओनसोलनि साफ्रोमबो मेलायाव फैनाय मानाव गेदेर रायजो राजा बिथांमोनखौ आङो खुंफुं आफादनि गाहाय लिंथुमगिरि हिसाबै आङो साबायखर जासियो। थासारिफोरा माबायदि जादों होनना फोरमायगोन जिहेतु फुजा थासारिया माबोरै जालांखो? ओरैनो थांनाय जि 13 तारिखनिफ्राय नै 19 तारिखसिम जि जोबथा दिनैनि जि हाबाफारि नैबेसिम जोंनि गेजेराव आं गाज्रि रोखोमै थासारिखौ जे गाज्रि जानायखौ जों नुनो मोनाखै। मानोना मेला होनोब्ला लोंनाय जानायजों एसे एनैया जेनेबा एसे एनै मोदोम नांलायनायनि बेलायाव एसे एनै तर्क बितर्क नङा बियो, ओरैनो जायो आरो माबा मोनसे। थेवब्लाबो जोंनि गेजेराव बेबायदि गाज्रि थासारि जायाखै जों बेखौ दाथिनानै बुंनो हायो। आरो भबिष्यतआवबो जानाय नङा। जेब्लासिम जोंनि नैबे नब'दि हिराया खुंलांबाय थागोन अब्लासिमबो जोंनि गेजेराव जेबो गाज्रि थासारि जाया जों बेखौ बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै दुगा मारिना बुंनो हायो आरो। जौ जुवानि आड्डा सोलिदों नामा? ओरैनोथ' जौ जुवानि आड्डा गैया, नोंथांमोना नायनो हागोन। बे जौ जुवानि जेबो आड्डा गैया। ओरैनो ससियेल मिडियायाव खायसे सुबुङा जौ जुवानि आड्डा जादों होननानै जोंखौ बदनाम खालामदों। जोंनि नब'दि हिरा जि श्री श्री गणेश फुजा खुंफुं आफाद बेखौ गोसोम दागो फोनांनो थाखाय माखासे बाहेरानि सुबुंफ्रा खैसार सादों आरो जोंखौ गाज्रि बदनाम खालामनो थाखाय ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारिनायखौ जों नुनो मोन्दों। जिहेतु दिनै जोबथि सान, बे जोबथि सान हारिमु मोनाबिलियाव मा सोरखौ लिंहरनाय जादों होनना फोरमायगोन? दिनैनि बे जोबथि सान जे हारिमु मोनाबिलियाव जोंहा बेखेवगिरि हिसाबै गुरु पबित्र बिथां सार दङ, बिसानि गाहाय नेहाथारि बिथाङा बेखेवगिरि। लोगोसे जोंहा सिंगार हिसाबै प्रबिन ब्रह्म बिथां गसाइगावनिफ्राय, बिथांजों लोगोसे जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय दैमु बर' बर'नि मुंदांखा एक्ट्रेस बिथांमोनजों लोगोसे जोंहा लकेल सिंगार खोमदोन बर' फंबाय दङ। आरो जोंनि गं 16था गामि सुपानि बिहामजो हान्जानि मोसानाय जों दिन्थिफुंगासिनो दं जौसाङाव। रायजो राजानि अनसायनायखौ गोबां मोनदों होनना फोरमायो नामा? जथेस्थ' जों बावनो हानाय नङा। बे जोंनि थाखाय जारिमिनारि जाना थागोन। जोंखौ जथेस्थ' रायजोफोरा मदद खालामदों। जथेस्थ' जोंनिखौ अनसायदों। जथेस्थ' माने मोनफ्रोमबो हाबाफारियाव थाखा फैसानिफ्राय लानानै जोंखौ जथेस्थ' अनसायदों, जथेस्थ' मदद खालामदों। बिनि थाखाय जोङो रायजोनिसिम रोजा रोजा साबायखर थायो। नाथाय जोङो बिथांमोना जोंखौ जाखिनि अनसायबाय, जोंखौ जाखिनि मदद होबाय, बिनि थाखाय बिथांमोननो जोङो साबायखर बावनायनि अनगायै जोंहा बिथांमोननो होनो थाखाय जोंहा जेबो गैया।
दा जोङो गासैबो रायजोखौनो जोङो साबायखर बावो आरो जोङो भबिसत जोङो रायजोनिफ्राय बेबायदिनो मददखौ लुबैगोन बिनि थाखाय जोङो रायजोखौ खर' गंग्लायै जों खुलुमनाय थायो आरो रायजोआ जोंखौ जथेस्थ' मदद खालामगोन आरो जों मदद मोनगोन होननानै मिजिंथिबाय। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।